जोंनि बर' हारिया बबे लामाजों आगान सुरगासिनो दङ बेखौ जोंनिनो आदा आलफ्रेड गुवारै फोरमायना होबाय। मा जालांगासिनो दङ दासिमबो बर' हारिया खौसे जायाबा आरो जों बबे लामाजों बबेजों आगान सुरगोन बिनि खुनु माबा मोनसे गैया, साननाय गैया, गावजों गाव खौसेथि गैया। बेनिखायनो आदा आलफ्रेडआ गोगोम रागा जोंबाय। नायलांदो बिदिबा भिडिअखौ मा बुंखो आदा आलफ्रेडआ। फेसबुकनि गेजेरजों आंनो मेसेज हरदों मोनसे बिराद दुखुनांथाव खौरां, बिराद रागा जोंथाव खौरां बिथाङा आंनो फोरमायहरदों। बिथाङा गावनि फेसबुक पस्टआवबो लिरदों एम अख्रां बर' फोरमायदों गावनि दुखु मोननायखौ। बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय बे तामुलपुर टाउनावहाय हायार सेकेन्डारि स्कुल बाहाय गेट बानायदोंमोन। बे गेट बानायनायाव फार्स्ट लाइनावहाय बर'नि लिरदोंमोन जाहैदों देबनागिरियाव, बेनिफ्राय सेकेन्ड एसामिस, बेनिफ्राय थार्ड इंलिसाव। दा बेखौ नुनानै सानैसो गुन्दाफ्रा फैनानै धमखि होफैदों जाहैदों। दा बेखौ गिनानै दा खोमोरफिनबाय लिरनायखौनो। दा गोजौसिनाव एसामिस आखरा थानांगौ, बेनि उनावसो बर', बेनि उनावसो इंलिस। मा होनबावनांगौ, तामुलपुरा बिटिसिनि बायह्रायाव नामा? 6 सिडुलनि बायह्रायाव नामा? जोंनि बे 6 सिडुल एरियायावनो जुदि गुबुन हारियासो दादा खालामो आरो बेनिफ्राय जोंनि आफादफ्रा जेबोखौनो रिप्लाइखौनो खालामनो हाया माथो। बिनि हेंथा माने कन्डेम खालामनो हाया, जेबो प्रेस मिट होनो हाया, जेबो माने रेलि धरना बेफोरबायदि खालामनो हाया। आङो बिथांनि बे फेसबुक पस्ट होनायखौ आं फरायनानै नोंथांमोननो खिन्थानोसै। बिराद दुखुनांथाव। बिथाङा लिरदों बर' राव मुर्दाबाद। बबेनिफ्राय एफा साहस मोनखो बर' रावखौ गादबनो? बर' रावखौ गिबि सिरियाव होनायखायनो सानै असमिया दुथांनि रोनावलाबायनायखौ गिना मैया थिखादारा तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनि गाहाय दरखंआव बर'खौ गिबि सिरियाव लिरखानायखौनो खोमोरफिनना दा असमिया रावखौ गिबि सियाराव लिरनो थियारि जागासिनो। सोरबा मैयानो सिफाय फैदोंनो, दम हरदोंमोननो आरो THSS नि जानो गोनां एलुमिनि मिटखौ बयकट खालामनो ओंखारदोंमोननो। दा साननो गोनां बाथ्राया जाबाय बर'फोरा BTR आवनो बर' रावखौ सिगां सिरियाव होनायनि खोमोर जाफिनना सिरियै जना थानोसै नामा? थारखौनो लिरदों बिथाङा। नंगौ, जों सिरियैनो थानोसै नामा? गेट बानायनाय रांआ BTR सरकारनि। BTR नि फार्स्ट अफिसियेल लेंगुवेजआ बर'। होमबा BTR सरकारा सानैसो दुथांखौ गिना बर' रावखौ नासयनोसै नामा तामुलपुर बायदि मैखोम बर' जायगायाव? नंगौ, थार खोथा। अब्लाथ' होमबा बे सानै साथामसो गुन्दाफोर BTC सेक्रेटारिनिखौबो सोलायनांगौ, एसामिस आखरखौ गोजौसिनाव दोननांगौ, होनब्ला बेखौबो सोलायसिगोन नामा गिनानै? आरो बिथाङा लिरबावदों एबसु बर' साहित्य सभा XNDB XBF बनसु NLFV बिथांमोनहाथ' सोर हारिखौ बेसेबां अनो बेखौ लाना बादायलायबाय थायो। नैबे जेंनाखौ लाना बिथांमोनहा मा बिफाव लायो नायनोसै आरो बेनो फोरमान होगोन बिथांमोननि हारि अननायनि गुबै गाबखौ। एबसु आरो BSS नो सेन्ट्रेलनिफ्राय आनसलिकसिम मैयानो फोरमायहरखाबाय दिनै मा थांखि लायो नायनोसै। बयबो खौसेयै हस्रिखांनायनि सम बे। बिथाङा थारैनो बिराद मोजां माने साननो गोनां बाथ्राफोरखौ लिरनानै बे गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायदों। थारैनो नंथारगौ। बिथाङा दहाय आंनो शेयार खालामहरदों बियो स्क्रिनशट लानानै, आरो फट'फोरखौबो देखायदों गेटनि। मानो होनबा लिरखाजोब्बायमोन। बे सानैसो दुथांनि थाखायनो जुदि गिनानै लिरनायखौ बोस्लायनांगौ होनबा मा जाबावगोन जों बर' हारिया? बेबो जोंनि 6 सिडुल एरिया, जोंनि BTC
बिटिआरनि गेजेराव मैखोम बर'फोरनि गेजेरावनो अब्ला जोंनि बर'नि आफादफ्रा बहा गोदोसोनानै थाखो बेफोर दायित्वआ जोंनि बर'फोरनि आफादफोरनि नङा नामा दा साननो गोनां रायजो राजा नोंथांमोनहा सानलायदो नायलायदो जोंनि बर'फोरनि आफादफ्रा माबायदि मावगोन जों नैबे साननैसोनि गेजेरावनो नुनो हासिगोन थारैनो जोंनि बर' माहारिखौ अननायनि थाखाय जोंनि बर' माहारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आफादखौ दादों नामा ना अनलि फर पार्सनेल पलिटिकल गेइन्सनि थाखायल' बे आफादखौ दादों नामा अब्लानो जों नै बे साननै सानथामनि गेजेरावनो मिन्थिनानै लानो हागोन आरो बेल' नङा आङो दहायबो मोनसे भाइराल भिडिअ सासे फोरोंगिरि बिथाङा माखासे बिराद मिस्टेक नुनो मोनदों जोंनि बे बर' मिडियाम सेथि थाखोनि बिजाबावहाय गोबांथार बर' रावा उल्था फाल्था जानानै दं जेरै टेक्सटबुकनि नामानो जाहैबाय हाबालाय सोलोंथाइ दरखं सेथि थाखोनि फरायसाफोरनि गिबि 8 हाप्तानि थाखाय जाहैदों दा बेनो आरो बिराद इन्टारेस्टिं सोरबा बे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ माखासे आङो पइन्टफोरखौ आङो लिरनानै दोनदों बेनो जाहैबाय गोदान सोदोबानो जाहैबाय ओंखाम संग्रा बेखौ इसिं होननानै बुङो दा बे टेक्सटबुकआव मा लिरदों पइसिं जाहैदों बेनिफ्राय दाउब'खौथ' बयबो मिथिगौ दाउब'खौ बरफ होनो जाहैदों होमबा बे बरफखौ मा होनगोन आइसखौ खात्रा बेनिफ्राय मेंग' थाइजौखौथ' थाइजौआनो होनो जों बर'आव बेनिफ्राय बे टेक्सटबुकआव मा नुनो हादों बे बिजाबाव आइ जाहैदों आइ फाग्लालै आरो बेनिफ्राय रेइनब' ना बेखौ जायख्लं होनो इंराजियाव रेइनब' बेनिफ्राय जों बर'फ्रा जायख्लं होनो दा बेखौ रयनास जाहैदों बेथ' हारसानि सोदोबथार आरो बेनिफ्राय हाथरखि ना स्टार बेखौ थगर होनो जाहैदों फाग्ला मा जाबावनांगौ बेनिफ्राय एन्जर इंगिनि दंना इंगिनि बेखौ निंनि जाहैदों एन्जर इंगिनिखौ निंनि फाग्ला जागोनलै बिदिजों आरो मोनसे दंबावो सेरजा ना बे जोंनि हारिनि मिउजिक इन्सट्रुमेन्ट सेरजा दामग्रा मिउजिक दामग्रा बेखौ एम्बु जाहैदों होमबालाय एम्बुखौबा मा होनगोनलै फाग्ला एम्बु जाहैदों सेरजाया आरो नै आं दाख्लैसो बे फेसबुक पस्टआवहाय ना डिजिटेल निउस मिडिया बाहाय मा होनदों बसुमतारीखौ बखुमतारी जाहैदों फाग्ला मा जाबावनांगौ बिदिखौ बखुमतारी बेफोरनि सायावबो माने स्ट्रंलि कन्डेम खालामनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ जोंनि बसुमतारीया बिदि जानला मोनला गेलेजाग्रा नङा बखुमतारी नङा बिसोर गावसिनिबाथ' होख्लायसिगौ जानला मोनला बिदि उच्चारण खालामलाबायनायनि जोंना गैया माथो बर'फ्रा बसुमतारीखौ बखुमतारी माने माजाकसो जाबाय बे मोनसे माने जक बियो सेसलै मोसाहारिखौ मोखाहारिसो जाहैसिगोन होनबालाय मोसाहारिखौ फाग्ला बेजों मा जाबावनांगौ जों बर'फ्रा सिरि मोननांसिगोन बिदि बे पलिटिकेल पार्टिफोरजों गोजावनानै जानाय नंला जों बांसिन मानसिफ्रानो दा बे पलिटिकेल पार्टि बेजोंनो गोजावनानै दं बेनिफ्राय आन्दायनानै दं बेनिफ्राय जोंनि हारियादि बबेनिफ्राय बबेसिम सौहैगासिनो दं ना पात्ता सिरि मोनदो जोंनि बर' हारि आइ आफा बिदा बिब' फंबाय बिनानावमोन सिरि मोनदो दिनैनि आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो बेनोमोन आं जास्ट माखासे मा जागासिनो दं सिं गोबांथार मानसिया मिन्थियाखैमोन बेखौ फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोबावनाय जादोंमोन अब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै जय बर' हारिनि बिदिबा जोङो भिडिअखौ नायनानै मा बुजिखो जों बेसेबां खौसेथि दायो साननो गोनां खौसे जालायदो बर' हारिया गोजोनै थांनानै थानोबा नाथाय फारसेथिंनिफ्रायनो नाख्रेबजालांगासिनो दङ